दासो गोसोखौ सान्थि मोनबायहां। मानो जेन'बा? मानो होनोब्ला आंनाबो बुरजा जाहांबाय नालाय दख'नाया। बुरजा माने बहुद बुरजा जाखाबाय। बांद्रायबायसो मानो एथ'ग्राब नांगौथाय जाजाया लोंजायानो। ए हौवा, आंनि दख'नानि सायाव एथ' गाज्रि नोजोर दाहो नोङो मिन्थिबाय? मा दख'नाया लोंजालायनांगौ जाजालायनांगौ नामा? नङा नङा, माने एफा बुरजा दख'ना नों हारसिं माखौ गानथ्र'नो बेखौसो बुंदां। मा गानजोबलायनांगौ? सर्टकेसावबो बुंहोजोबगोन आं, बिसिनायावबो बुंहोजोबगोन आं, न'खौनो दख'नाजों समाय होजोबगोन आं। मा बायना होनो गिबाय नामा? सानैल' जानायाव फैसाखौ माहायथो गारनो नोंलाय? आंनो दख'ना बायना होनो नङाब्ला? देलै दे गान, बेसेबां हायो बायनानै होगोन आं। हायोबा न'खौनो दख'ना दखान खालामदो ना। ए मा सानथारखोहाय बे हौवाया आंखौहाय? मा आंखौ दख'ना फायखारियावसो दोनबावबाय नोङो? नै आरो बिदि होननायाबो दाय। मा दाउसा मोख्रेबथां माथांब्रा नोंलाय माइनाव। आं एथ' गोरिबनि फिसा नङा दे हौवा, आंखौ बेबायदि दख'ना फायखारि बाहायलाबायनो। बुङाखै दे, बेखौनो रागा जों नामा? हरदो खाबा लोंखांबायबा। रागा जोंबा खाब थाब अख्रुबजोबगोन आं। ओंखामा मोनदोंना मोनाखै? मोनबाय। खनसे फुदो दे। माबा रायलायनानै माबा एरलांफ्लांनाया जों जाबायसोमोनलै माथो। ओमफ्राय ओंखाम जाखांनानै दखानाव थांनो होननाया थांमारना मायो? थाङाबा माथो। फैदोलै माइनाव माबार। रहाय थांगौ। ना लाबोनांगौलै दाहाय ना, ओरैनोबा मोनस्लाबलायथारा जि सिख'लायथारो। इसोर, दख'नाखौ मानो बुरिखौ गानखो? एसे गोदानखौ गानबानो जायो। एफा दख'ना दं, बे जोंख्लाब माख्लाबफोरखौ गानबा मा जायो? दख'नाया बेबायदि जानला मोनला गानजायो नामा? गामिनि दखानावलाय मा नांनायनि जोंख्लाब माख्लाब गानबाय बायनांगौ जाखो आंलाय? मा गामि मा हाथाय, एफा थाखो थाखो दख'ना दङ। मा नांनायनि सुरिरिखौ गानलाबायनांगौ जाखो नोंहालाय? हा, मानसिफ्रा नुबा आंखौसो बायना होनो हायाखै साना बे? बे बुंग्राफ्रा आंखौ जाहोनायखाय खर' साथारसां आदा। हिनजावफ्रा दख'नाखौ गाननोल' बाया मिन्थिबाय, सर्टकेसाव साजायनो बिसिनायाव साजायनोबो बायो। हाब, दख'नाफोरखौलाय मा बेखाराव बायनानै जमायनानै साजायनानै दोननांगौ जाखोब्रा माइनाव? नांगौबा बेनि जायगायाव माबा मोनसे दस्रा जिनिसफोर बायनानै दोननो हायोमोन ना। नों आंनि दख'नाखौल' हिंसा जागासिनो दंहाय हौवा। नोंहा मा बायो बाया बाय, आंहा जेबो फाजाया। खिन्थु आंनोबो हाथाय खनसेयाव दख'नाखौ गांसे गांनै होथारनांगोनहाय। आंना दाबो सर्टकेसानो बुंहांहांआनो जायाखै। मालाय हनै बास्करनि बिसिनासो सर्टकेसानो बुंजोबनाय, बिसिनायावबो बुंजोबबावबायसो। न'आव थांबानो नुयो आङो। बेबायदि दख'ना बायना होबाय थानांगौब्ला मोननाय नंलागोनलां स्करपिअ'खौ। सिमाङा सिमाङैनो थाफिनसिगोन बायदि मोनबाय आं। खुरियानो बे मास्टार गेगागानि बेथनखौनो आसा खालामना थाबाय था नोङो, अब्लानो मोनगोन स्करपिअ'आ। नङालै माइनाव, नों बे दख'ना बायनायखौ एसे खम खालामब्लानोथ' बे दख'ना बायनायनि फैसाखौ एसे दोनथुम ओमफ्राय बेजोंनो स्करपिअ'खौ बायनो हागोन ना। जाम्बिया गावनो गाखोनो मोनगोन फा उनावहाय। गाखोआ माथो आं नोंनि स्करपिअ'खौ? आंनो दख'ना नांगौ। नोंनाबाथाय खालि दख'ना। दाख्लैबो गांनै गाहाम लाबोबाय नोङो। बे थोयो नामा? गेजेर गेजेर लायबाय थाखानांगोन ना। मालाय बेहा कन्ट्राक्टार, नांगौबानो मोनो बिसिना, नांगौबानो मोनो।